हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय। नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो, जाहाथे फैबाय थानाय उननि भिडिअफोरखौ नोंथांमोना थाब-थाबैनो मोननो हायो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। चिरां जिल्लायाव नेशनेल डेंगु डे फालिदों। 16 मेखौ हादराव डेंगु सान महरै फालियो। मैया 16 मे थामहिनबा बृहस्पतिबाराव चिरां जिल्ला सावस्रि बिफाना नेशनेल डेंगु डे एबा राष्ट्रीय डेंगु सानखौ चिरां जिल्लानि काजलगाव गोजौ फरायसालिनि नब्लाङाव खुंफुंनाय जायो। मैया बे सानखौ फालिनायजों लोगोसे डेंगु बेरामनि सायाव मोनसे सांग्रांथियारि मेलबो खुंनाय जायो। सावस्रि बिफानजों खुंजानाय बे सांग्रांथियारि मेलखौ काजलगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि अहेन्द्र बसुमतारिया मासि लानानै सामलायो। बे हाबाफारिखौ चिरां जिल्ला सावस्रि सिबिथाय बिफाननि लोगो सामलायगिरि डक्टर रेहाना बेगमआ बेखेवनानै होयो। लोगोसे चिरां जिल्ला मेलेरिया बिफाननि मावख'गिरि डक्टर रबिन बर'आ बाहागो लानानै डेंगु बेरामनि जाहोन, लैखोन आरो माबोरै बे बेरामनिफ्राय बारग'नो हायो बैफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियाव खोन्दोआरि नायगिदिंगिरि डक्टर गायत्री बरुवाया बाहागो लानानै मेलेरिया आरो जापानिज एनकेफेलाइटिस बेरामनि सायाव बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियावनो आलासि महरै डक्टर राजु कुमार दास, काजलगाव नोगोर खुंथायनि मेयर उपेन मोसाहारि बिथांमोना बाहागो लानायजों लोगोसे फरायसालिनि गोबां फरायसाफोराबो बाहागो लायो। मुंदांखा फुटबल गेलेगिरि सुनील छेत्रीया आजिरा लानो फोसावबाय। भारत हादरनि जानानै 2005 मायथाइयाव गावनि फुटबल गेलेनायखौ जागायजेननाय सुनील छेत्रीया 16 मे खालाराव फुटबल गेलेनायनिफ्राय आजिरा लागोनखौ फोसावनानै होबाय। बिथाङा आजिरा लानो फोसावनाय समसिमहालागै भारतनि फुटबल हानजानि सासे केप्तेन आरो इन्डियान सुपार लीगनि हानजा बेंगालुरु एफसीनिबो केप्तेन। बिथाङा बुहुमनि मादाव गोबांसिन गल सोनो हानाय टप 10 मासियावबो गिबि भारतनि गेलेगिरि महरै जायगा आवग्रिनो हादोंमोन। सुनील छेत्रीया 6 जुनाव कलकातायाव जानो गोनां 2026 फिफा वर्ल्ड काप क्वालिफायाराव कुवैतजों जानो गोनां गेलेनायावनो जोबथि गेलेगोन होननानै बिथाङा फोसावदों। बिथाङा 39 बोसोर बैसोआव हादरारि फुटबल गेलेनायनिफ्राय आजिरा लानो फोसावबाय। भारतनि फुटबलाव होनाय बिथांनि बिहोमाया फुटबल गेलेगिरि इयुन जोलैखौ अराय थुलुंगा होलांबाय थासिगोन। गरेस्वराव मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाय सोमजिदों। फिसाज्लायानो गावनि आंगो बिफाखौ दानस'दों। बे जाथाया गरेस्वर ओनसोलनि कावरुबाहा पुलिस थानानि सिङाव गोग्लैनाय भकतपारा बेंगलि सुपायाव जादों। नखराव जौ सेरेब लोंनानै नांज्लायनायनि उनावनो मैया बृहस्पतिबार खालि बे गिख्रंथाव जाथाया जायो। फोरमायनाय बादिब्ला नखराव जौ लोंनानै बुथारग्रानि बिमाखौ बिफा आरो बिबथैया बायदिसिना बुग्लुं-सुग्लुं खालामदोंमोन आरो गांसे सिजों गोदोनाखौबो बोथेदोंमोन। बिनि उनावनो बिमाया गाबै-गाबै गुबुन नखराव खामानि मावहैनाय उन्दै फिसाज्लानो खोन्थाहैयो। जाउनाव फिसाज्ला अबिन्द्र दासआ रागाजोंनो फैनानै साखाथियाव थानाय सेखाजों बिफाखौ दाननानै सनै खालामफैयो। बुथारजानाय सुबुंखौ गौरां दास होननानै मिथिदों। बुथारग्रा दायनिगिरि अबिन्द्र दासआ गावनि बिमाखौ जेब्लाबो नांज्लाय-खमज्लाय बुग्लुं-सुग्लुं खालामनायनि थाखायनो बिबायदि खालामनो गोनां जादों होननानै गावनो फोरमायो। मख'नो गोनांदि दायनिगिरि अबिन्द्र दासखौ पुलिसआ हमनानै गावसोरनि आवथायाव लांनाय जायो। बनरगाव लाइमोन सोरां एकाडेमिया बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। 2024 इं मायथाइनि HSLC आनजादनि फिथाइखौ थांनाय 20 एप्रिल खालाराव फोसावनाय जायो। देग्लायनि बे HSLC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ बनरगाव सोरां एकाडेमिया बरायनायजों लोगोसे मान बावनाय जायो। फरायसालिनिफ्राय गासै सा 34 फरायसाफोरा उथ्रिनो हादोंमोन। बेनिनो सेथि थाखोआव सा 28, नैथि थाखोआव सा 5 आरो थामथि थाखोआव सासे फरायसाया उथ्रिसार जानो हादों। मैयानि जालांनाय बे बरायनाय हाबाफारियाव फरायसाफोरजों लोगोसे फरायसानि जोथोन लागिरि बिथांमोनखौबो मान बावनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव आलासि महरै MLA लरेन्स इस्लारि, बनरगाव TCLCCनि मासिगिरि रबिराम ब्रह्मजों लोगोसे गोबांथार सानसुमै फरायसा आरो फरायसाफोरनि जोथोन लागिरिफोरा बाहागो लायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। सारअन्थाइ गावनायजों सा 11 सुबुंफोरनि जिउ खहा। बे जाथाया सोनाब बंग रायजोआव जादों। सोनाब बंग रायजोनि मालदा जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव सारअन्थाइ गावनायनि जाथाय सोमजियो। बे सारअन्थाइ गावनाय जाथायाव सा 11 सुबुंफोरा गावनि जिउखौ खोमानांगौ जानायनि अनगायै गोबां सुबुङा गोब्राब जोखोम जानो गोनां जायो। जिउ खहा जानायफोरनि गेजेराव 2 उन्दै गथ'साफोरबो दंमोन। बृहस्पतिबार खालिनि बेलासिनि समाव बे जाथाया मालदा जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव जायो। लोगोसे जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ रायजोनि गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लांनाय जादों। बेनि गेजेरावनो सानैया गोब्राबसिन हालोदाव दं होननानै मिथिदों। बे जाथायाव जिउ गोमानांनाय नखरनो मालदा जिल्ला खुंथाया 2 लाख राङै अनसुंथाइ होनो थाखाय फोसावनानै होबाय। बेंकखौ थगायनानै कौटि कौटि रां जाख्ल'नाय सुबुंफोरखौ आसामनिफ्राय हमनो हादों।
गोबाव सम सिगांनिफ्रायनो हादरनि गुबुन गुबुन बेंक आरो NBFC खौ थगायनानै कौटि कौटि रां बोख्ल'नाय सा 14 जन साइबार दायनिगिरिफोरखौ 16 मे खालार खालि आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय हमनो हायो। थांनाय हरनि समाव संदाननानै गुवाहाटीनि मयराबारि, लाहरिघाट आरो भुरगावनि गोबां ओनसोलाव सिग्रोमनानै दासिमहालागै सा 14 जन साइबार दायनिगिरिफोरखौ हमनो हाबाय। लोगोसे गुवाहाटीनि हेंराबारिनिफ्राय सानै दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरनिफ्राय गं 396 सिम कार्ड, गां 11 पान कार्ड, गां 14 चेकबुक, गं 25 ATM कार्ड, गं 34 स्मार्टफन, गं 3 लेपटप आरो गं 2 साखा खबब्रै गारि बोखांनो हायो। मख'नो गोनांदि एक्सिस बेंक, पिरामल, मबिक्विक, रुपे, एमाजन बायदिनिफ्राय गोबां गसर मोननाय जादोंमोन। बेनिनो एक्सिस बेंकआ 10 कौटि रां बोख्ल' जादोंमोन। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।